खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर आसाम पुलिस ABUB नि सिलेबास आरो एग्जाम पेटार्ननि सोमोन्दै आं दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो खिथाहरनो सानदों लोगोफोर बेयाव नाय एग्जाम पेटार्नआ होनाय दं written exam will be held on multiple choice type question are asked each question carries 0.50 marks total written exam marks are 50 contenders are queried from the syllabus of class 9 and 10 there is no negative marking for any wrong answer given लोगोफोर बेयाव बे एग्जामा माल्टिपल चॉइस टाइप जागोन नोंथांमोनहा बेखौ OMR शीटआव दाग होना हरबानो जायो बिनिफ्राय मोनसे कुइसनाव 0.5 मार्क्स थागोन लोगोफोर बिनिफ्राय टोटल राइटिं एग्जामनि टोटल मार्क्सआ 50 मार्क्स जागोन बिनिफ्राय बियो क्लास 9 आरो 10 नि सिलेबास बायदि जागोन आरो बेवहाय नेगेटिभ मार्क गैयानो नोंथांमोनहा नैबे टेबोलखौ नायबानो बुजिनो हागोन बेयाव नाय टोटल ड्यूरेशन 120 मिनिट्स माने 2 आवार्स बिनिफ्राय सिरियाल नं हिसाबै होनाय दं लोगोफोरनि बाय साबजेक्टबो होनाय दं नं अफ कुइसन होनाय दं आरो टोटल मार्क्सखौबो होनाय दं बेवहाय नायदो सिरियाल नम्बर 1 आव साबजेक्टआ दं एलिमेन्टारि एरिथमेटिक बेयाव नं अफ कुइसनआ दं लोगोफोर टोटल 20 कुइसन्स बिनिफ्राय टोटल मार्क्स 10 बिनिफ्राय टोटल जेनेरेल इंग्लिशआवबो लोगोफोर टोटल 20 कुइसन्स दं बिनिफ्राय टोटल मार्क्सआ 10 दं बेयावबो बिनिफ्राय लजिकल रिजनिं मेन्टेल एबिलिटियाव दं बेवहायबो 20 कुइसन्स दं बिनिफ्राय टोटल मार्क्सआ 10 बिनिफ्राय आसाम हिस्टोरी जिअग्राफी पलिटी इकोनॉमीयाव दं बेवहायबो 20 कुइसन्स बिनिफ्राय टोटल मार्क्सआ 10 बिनिफ्राय जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्सआव दं बेयावबो 20 कुइसन्स बिनिफ्राय टोटल मार्क्सआ 10 बिनिफ्राय टोटल कुइसनआ 100 बिनिफ्राय टोटल मार्क्सआ 50 बेनो लोगोफोर दा जों बेयाव नायनानै बुजिनो हायो लोगोफोर मोनसे कुइसन्सनि मार्क्सआ 0.50 मार्क्स जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्क गैया बेनिफ्राय फिजिकल स्टैंडर्ड टेस्टखौ नायदो लोगोफोर बेवहाय हाइटआ बेसेबां जानांगौनो नै मेल आरो फिमेल होखानाय दं बे आरो बे कैटेगरी वाइज होनाय दं लोगोफोर बेयाव नाय हाइटआ जेनेरेल ओबीसी एमओबीसी आरो एससी नि थाखाय लोगोफोर मेल कैंडिडेट्सफोरनि थाखाय 162.56 सेन्टिमिटार जानांगोन मेलफोरनि थाखाय आरो फिमेलफोरनि थाखाय 154.94 सेन्टिमिटार जानांगोन आरो ST नि थाखाय लोगोफोर मेल कैंडिडेटनि थाखाय होनाय दं 160.02 सेन्टिमिटार मेलफोरनि बेयो आरो फिमेल कैंडिडेटफोरनि थाखाय 152.40 सेन्टिमिटार बेनो हाइट बेनिफ्राय चेस्ट मेजारमेन्टआव दं लोगोफोर माने बिखा सुनायखौ होनदों बेयाव नाय only for men बेयाव only for men फोरनि थाखायल' लोगोफोर आरो बेहायबो कैटेगरी वाइज होनाय दं लोगोफोर बेयाव नाय जेनेरेल ओबीसी एमओबीसी एससी आरो ST नि थाखाय बेयाव होनाय दं नर्मालाव दङ लोगोफोर 80 सेन्टिमिटार बिनिफ्राय एक्सपान्डआव दं 85 सेन्टिमिटार आरो ST नि थाखाय दङ नर्मालाव 78 सेन्टिमिटार बिनिफ्राय एक्सपान्डआव दं 83 सेन्टिमिटार बेनो जाहैबाय फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट बे जाहैबाय फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट लोगोफोर बे फिजिकल स्टैंडर्ड टेस्टआव जोंहा जेबो मार्क्स गैया लोगोफोर बेयो जास्ट ओरैनो हाइट आरो चेस्टखौ सुनायल' दानिया बेयाव नायदोलाय लोगोफोर फिजिकल एफिशिएंसी टेस्ट फेट बेयाव लोगोफोर बाहाय मार्क्स दं लोगोफोर गाहायाव नायनै दा फेट टेस्ट विल केरी 40 मार्क्स नै बाहाय 40 मार्क्स थायनो लोगोफोर बे फिजिकल एफिशिएंसी टेस्टआव आरो बेयो मा होनो नायदो रेसिं टेस्टआव दं नायदो लोगोफोर कैंडिडेट्स बाहायबो मेल आरो फिमेल होनाय दं रेसिंआव
बाहाय मेलफोरनि थाखाय नै रेसा 3.2 किल'मिटार ओमफ्राय टाइम डिउरेसनबो होनाय दं बाहाय 14 मिनिट्स माने 14 मिनिट्सनि गेजेराव नोंथांमोनहा 3.2 किल'मिटार खारनांगौ जायफोर मेल केन्डिडेट बेनिफ्राय फेमेल केन्डिडेटफोरनि थाखाय होनाय दं रेसा 1600 मिटार ओमफ्राय बेनिफ्राय टाइमा दं 8 मिनिट्स माने 8 मिनिट्सआव 1600 मिटार रान खालामनांगौ बेनिफ्राय लं जाम्पआव दङ लाइन नायदो बाहायबो मेल फेमेल दं केन्डिडेट्सफोरनि थाखाय बाहाय नै मेल केन्डिडेट्सनि थाखाय नर्मालाव दं 335 सेन्टिमिटार बेनिफ्राय एक्सपान्डआव 3 चान्सेस खनथाम चान्स मोनगोननो बेनिफ्राय फेमेल केन्डिडेटफोरनि थाखाय होना दं 244 सेन्टिमिटार बे नर्माल बेनिफ्राय एक्सपान्डआव दं 3 चान्सेस बाहायबो 3 चान्सेस बेनिफ्राय आं दहाय होनखांखाबाय बेवहाय गासै 40 मार्क्स थागोननो आरो बेयाव मोनसे बर्ड दा केन्डिडेट्स हु हेभ क्वालिफाइड फर फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट विल हेभ टु आन्डारगो माने फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट बेनो लोगोफोर फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट दानिया फैदो एग्जाम सिलेबासाव बाहाय नै सिलेबासाव मा दं लोगोफोर मेथामेटिक्सनि थाखाय होनाय दं बाहाय मेथामेटिक्स सेक्सनाव इन्टारेस्ट दं डिसकाउन्ट दं एभारेज दं पार्सेन्टेज दं मिनजुरेसन दं प्रफिट एन्ड लस दं रेशिय' एन्ड टाइम दं टाइम एन्ड वर्क दं नाम्बार सिस्टेम्स दं टाइम एन्ड डिस्टेन्स दं रेशिय' एन्ड प्रपर्सन दं डेसिमेल्स एन्ड फ्रेक्सन्स दं use of tables and graphs dong computation of whole numbers dong the relationship between numbers dong fundamental arithmetical operations dong बेफोरनो बिनिफ्राय जेनेरेल नलेजाव दं लोगोफोर नैबे जेनेरेल नलेजनि बेयाव दं कारेन्ट एफेयार्स नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल बेनिफ्राय इम्पर्टेन्ट फाइनान्सियेल एन्ड इकनमिक निउस बेबो ओमफ्राय बिनिफ्राय दंबावो एवार्ड्स एन्ड अनार्स बिनिफ्राय 4 नम्बराव दं बुक्स एन्ड एथर्स दं बिनिफ्राय इम्पर्टेन्ट डेसफोर दं बिनिफ्राय कारेन्ट इभेन्ट्स माने कारेन्ट एफेयार्सआनो बेबो बिनिफ्राय साइन्सआव दं इनभेन्सन्स एन्ड डिस्कभारिज बे ओमफ्राय बिनिफ्राय इन्टारनेशनेल एन्ड नेशनेल अर्गेनाइजेसन्स दंबावो बिनिफ्राय 9आव दं काउन्ट्रिज एन्ड केपिटेल्स बेफोरनो जाहैबाय लोगोफोर जेनेरेल नलेज बिनिफ्राय रिजनिं सेक्सनाव दं नायदो लजिकेल रिजनिं दं फिगारेल एनालाइसिस दं स्टेटमेन्ट कनक्लुजन्स दं एरिथमेटिक रिजनिं दं डाटा इन्टारप्रिटेसन दं भार्बेल एन्ड नन भार्बेल रिजनिं दं डिरेक्सन टेस्ट दं सिमिलारिटिस एन्ड देयार इउसेस दं प्रब्लेम सल्भिं टेक्निक्स दं रिलेशनशिप दं डाटा एनालाइसिस दं मिसेलेनियास दं पाजल्स अल्फाबेटिक रिजनिं स्पेस भिजुअलाइजेसन एरिथमेटिकल रिजनिं कोडिं डिकोडिं बेफोरनो जाहैबाय रिजनिं सेक्सन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालायदो शेयार खालायदो आरो साबस्क्राइब खालायनानै बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे नोंथांमोनहा भिडिअखौ सिगांग्रो मोनग्रोनो हायो एसेनोसै गोजोन्थों